बिफां लाइफांनि सहायनाय गुनखौ जों मानसि माहारियाबो सोलोंनांगौ दङ, जोंबो सोलोंनांगौ। बिफां लाइफाङा सहायनानै जेरै सुबुं समाजनि थाखाय, दाउमा दाउसानि थाखाय मोजां खामानि मावो, थिग जोंबो मानसि माहारिया सहायनानै सुबुं समाजनि थाखाय, दाउमा दाउसानि थाखाय जोंबो मोजां खामानि मावनो हानांगौ। नाथाय जोंनो सहायनाय गुन नांगोन। जेब्लासिम जोङो सहायनाय गुनखौ लानानै जोङो खामानि मावगोन, अब्लासिम सुबुं समाजा मुलाम्फा मोननो हागोन। दिनै 5 जुन साफ्रोमबो नोगोरारिया बिफां लाइफां गायनांगौ। बिफाङा जोंनि रंजानाय, बिफाङा जोंनि मोजां मोननाय, बिफाङा जोंनि खौसेथि, बिफाङा जोंनि गोजोन, बिफाङा जोंनि रैखाथि, बिफाङा जोंनि जिउ, बिफाङा जोंनि सोलोंथाइ, बिफां लाइफाङा जोंनि हारिमु, बिफां लाइफाङा जोंनि रांखान्थि। जेब्लासिम बिफां लाइफाङा थांनानै थागोन अब्लासिम जोङो सुबुं हारिया थांनानै थागोन। दिनै 5 जुन वर्ल्ड एनभाइरनमेन्ट डे। बिफां लाइफाङा जेब्लासिम थांनानै थागोन अब्लासिम जोङो थांनानै थागोन। बिफां लाइफाङा जेब्लासिम थांनानै थागोन अब्लासिम जोङो मानसि माहारिया थांनानै थागोन। बिफां लाइफां गायनांगौआ, बिफां लाइफां रैखाथि होनांगौआ जों साफ्रोमबो नोगोरारिफोरनि बिबान। बिफां लाइफाङा जोंनि जिउ, बिफां लाइफाङा जोंनि हारिमु, बिफां लाइफाङा जोंनि रैखाथि, बिफां लाइफाङा जोंनि खौसेथि, बिफां लाइफाङा जोंनि रंजानाय, बिफां लाइफाङा जोंनि गोजोन, बिफां लाइफाङा जोंनि जिउ, बिफां लाइफाङा जोंनि सोलोंथाइ, बिफां लाइफाङा जोंनि रांखान्थि। बेनिखायनो बिफां लाइफांखौ रैखाथि होनांगौआ जों साफ्रोमनिबो बिबान। दिनै जोङो मिथिगौ बिफां लाइफाङा जोंनो रैखाथि होयो, जोंनो अक्सिजेन होयो, फिथाइ सामथाइ होयो आरो लोगोसे फार्निचार होयो। बिफां लाइफाङा जोंनो साया होयो, बिफां लाइफाङा जोंनो रैखाथि होयो, बिफां लाइफाङा दाउमा दाउसानो रैखाथि होयो, बिफां लाइफाङा बिबार फिथाइ बिलाइ जोंनो होयो सानथ्र'हायै। बिफां लाइफाङा जोबोरै दिदोम, बिफां लाइफाङा जोबोरै निजोम, बिफां लाइफाङा जोबोरै समायना, बिफां लाइफाङा जोबोरै सहायसुला। बिफां लाइफाङा मिथिंगानि गोमोथाव सोरजिथाय। बिफां लाइफाङा जों बयनिबो रैखाथि। फांसे बिफां दाननायनि सिगां जोङो फांनै फांथाम बिफां गायग्रोनायनि बिथांखिखौ जों लानांगौ। थांखि गैयालाबानो बिफांखौ जोङो रावबो दाननाङा, रावबो जोङो नस्थ' खालामनाङा। थांखि गैयालाबानो बिफांखौ जों रावबो दाननाङा। बिफां लाइफाङा जेब्लासिम थागोन अब्लासिम जों रंजानो हागोन। बिफां लाइफाङा जेब्लासिम थांनानै थागोन अब्लासिम जोङो मानसि माहारिया थांनानै थागोन। बिफां लाइफाङा जोबोरै दुखु खस्थ' सहायनांगौ जायो। बिफां लाइफाङा जोबनो गैयै सुथुर दङ। बिलाइ दालाइ बिबारखौ दानजायोब्लाबो बिफां लाइफाङा सहायनानै गोबाव समनि उनाव जोंनो फिथाइ बिलाइ बिबार जोंनो होयो, जोंनो अक्सिजेन होयो। बेखायनो जों बुंनो हागोन बिफां लाइफांनि सहायनाय गुना जोबोरै गेदेर, बिफां लाइफांनि सहायनाय गुना जोबोरै बेसेन गोसा। बिफां लाइफांखौ दानब्लाबो सुब्लाबो सहायनानै बिफां लाइफाङा जों मानसि माहारिनो रैखाथि होयो। जोङो गोजोननाय मोनो, जोंनो साया होयो, दाउमा दाउसानो रैखाथि होयो। बिफां लाइफांनि सहायनाय गुनखौ जों मानसि माहारियाबो सोलोंनांगौ दङ, जोंबो सोलोंनांगौ। बिफां लाइफाङा सहायनानै जेरै सुबुं समाजनि थाखाय, दाउमा दाउसानि थाखाय मोजां खामानि मावो, थिग जोंबो मानसि माहारिया सहायनानै सुबुं समाजनि थाखाय, दाउमा दाउसानि थाखाय जोंबो मोजां खामानि मावनो हानांगौ। नाथाय जोंनो सहायनाय गुन नांगोन। जेब्लासिम जोङो सहायनाय गुनखौ लानानै जोङो खामानि मावगोन अब्लासिम सुबुं समाजा मुलाम्फा मोननो हागोन।